मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों BTCLA नि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारायाव बागानपारा बाथौ थानसालिनि सायनासालियाव 25 नं बागानपारा BTC बियाबनि MCLA एबा BTCLA नि बुंथिगिरि खाथिराम बर'नि बानजायनायाव दिनै 25 नं बागानपारा BTC बियाबनिफ्राय देग्लायनि बोसोराव मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। मख'नाय जायोदि देग्लायनि बोसोराव 25 नं बागानपारा BTC बियाबनि सिङाव गासै सा 312 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादों। बेनि गेजेरावनो डिस्टिंक्शन मार्क लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाया सा 8 आरो स्टार्ट मार्क लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाया सा 53। बे बरायनाय हाबाफारिनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो मसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि IAS मोहम्मद जहिरुल इस्लाम आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर जोंसार ब्रह्म बिथांमोनहा। बे बरायनाय हाबाफारिखौ लानानै खाथिराम बर'आ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायनानै बुङोदि प्रमद बर'नि दैदेननायाव BTR ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानाय आरो सोलायनाय फैदों। लोगोसे बिथाङा बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरा एसेब्लाबो थुलुंगाखां मोनगोन आरो फरायनाय बिथिङाव एसेब्लाबो सोलायनाय फैगोन होननानै बिथाङा मिजिंथिदों। BTC जि 25 नं BTC बियाब बे बियाबनि सिङाव नैबे दाखालि 2025 मायथाइनि जि फोसावनाय जि मेट्रिकनि फिथाइ बे मेट्रिकनि फिथाइयाव सेथि बिभागाव बा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै बेवहाय बागानपारानि जि बाथौ थानसालि बेवहाय खुंनाय जादों। बेबायदि हाबाफारिखौ जों 25 नं बागानपारा समस्ति थामहिनबा 25 नं बागानपारा बियाबा 2022 मायथाइनिफ्राय बेखौ दिनैसिम बेखौ खुंबोबाय थादों। 2022, 2023, 2024 आरो 2025 बेबायदि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिफोराव जोंनि जिखिनि फरायसाफोरनि जिखिनि माने बाहागो लानाय लोगोसे बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन माने आयदायाव रोंगौथि थानाय आलासिफोरखौ जोङो लेंहरो आरो नैबे देग्लायबो 2025 मायथाइनि जि मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हानाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव तेजपुर इउनिभारसिटिनि प्रफेसार डक्टर जोंसार ब्रह्म बिथाङा सासे बेवहाय माने स्पिकार गेस्ट हिसाबै बेवहाय बाहागो लादों आरो बेनि अनगायैबो नैबे जोंनि बाक्सा जिल्लानि IAS जहिरुल इस्लाम बिथाङा बेवहाय सासे स्पिकार गेस्ट हिसाबै बेवहाय माने बाहागो लादों आरो गमामायैनो नैबे जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों गेदेमा सुबुंफोरा बुंनाय बायदि सासे सुबुंनि जिउआ दिंग्रायनो 1 मिनिटनि गोनांथि बा 1 मिनिटआवनो सासे सुबुंनि जिउआ दिंग्रायो आरो बेबायदि माने बेबायदि जे मोनसे बिदिन्थि आरो बेबायदि बिदिन्थिया जोंनि बे ओनसोलावनो दोङो। जोंनि गेजेराव गोबांथार बिदिन्थि दोङो आरो बेनो जोंनि नाजानाय थामहिनबा आंनि नाजानाय बे 25 नं BTC जि बियाब बे बियाबनि फरायसाफोरखौ एसे जोङो थुलुंगा होनानै जोङो गावनि जि फैबाय थानाय जिखिनि इयुन जिउखौ जोङो मोजाङै दाहोनो हायो नामा बेबायदि मोनसे नाजानाया जोंनि गेजेराव दोङो आरो बे नाजानायखौनो लानानै नैबे हाबाफारिफोरखौ जोङो खालामदों आरो दिनैनि जि बे हाबाफारियाव जोंहा बागानपारा बियाबनि सिङाव थानाय गासै माने गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोन दोङो बेवहाय माने कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोन बाहागो लाफैदो बेवहाय शंकरदेव शिशु निकेतननि प्रधान आचार्य बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेवहाय जोङो गुबुन गुबुन माने गोजौ फरायसालिनि माने जाफुंसार जानाय फोरोंगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय लेंहरदों आरो बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों आरो दिनैनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो मिजिंथिगोन बेवहाय खालि माने फरायसाफोराल' थुलुंगाखांनाय नङा बेवहाय माने फरायसाफोरनि जिखिनि बिमा बिफा बे बिमा बिफायाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो फरायसाफोरनि बिमा बिफायाबो गमामायैनो बेनिफ्राय बे हाबाफारिनिफ्राय थुलुंगानायखौ मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोननि जि इयुन जिउ बे इयुन जिउआ बेबायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों मोनसे गोजों इयुन जिउ बानायनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय आरो मिजिं थिनाय दं। नाङैनो बेनि पास जानाय जि जौखोन्दो उथ्रिसार जानाय जि जौखोन्दो बे जौखोन्दोआ खमायदो आगोलनिख्रुइ
थांनाय 2024 मायथाइयाव जों गासै 476 फरायसाखौ जोङो बरायदोंमोन। 2025 मायथाइयाव जोङो 313 फरायसाफोरखौ बरायदों जोङो। दा बेनिनो सा 8आ डिस्टिंसन, सा 53आ माने स्टार मोननाय आरो बाखि गुबुनफोरा माने फार्स्ट डिभिजनाव पास खालामनाय, बे गासै सा 313 फरायसाफोरखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिफोरनि गेजेरजों बरायदों। बेवहाय नैबे बिटिआरआव बिटिसिआव 2020 मायथाइयाव जेब्ला प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा खुंथायनि जि बिबान, बे बिबानखौ लानायनि उनावनो सोलोंथाइखौ लानानै माखासे मानि थांखि बिथांखिखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा माने सुजुदोंमोन। आरो बे सुजुनायाव गोबांथार माने माखासे मानि बेवहाय माने डे टु डे एक्टिभिटिस दोङो। आरो बे डे टु डे एक्टिभिटिसफोरखौ लानानै मा होननानै बुंदों, बे खामानि मावनायनि थाखाय खुंथायनिफ्राय बा सरकारनिफ्राय बेखौ खामानि मावनायनि थाखाय जोङो नुनो मोन्दों 2023 मायथाइयाव जोङो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय चिरां जिल्ला, बे चिरां जिल्लाया मेट्रिकआव आसामनि मादावनो गिबिसिन जिल्ला हिसाबै 2023आव बियो माने फिथाइखौ मोननो हादों। आरो 2024 मायथाइयावबो चिरां जिल्लाया आसामनि मादावनो मेट्रिकआव बयनिख्रुइ बांसिन उथ्रिसार जानो हानाय जि फरायसानि अनजिमा सेथि माने जायखौ मा होननानै बुङो टप जिल्ला हिसाबै 2024 मायथाइयावबो मोननो हादों। आरो नैबे देग्लायनि 2025 मायथाइनि जि हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट, बे हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव जोङो नुनो मोन्दों दाखालिनि जि मोनसे रिजाल्ट नैबे दाखालिबावै जानाय जि मोनसे रिजाल्ट, बे रिजाल्टआव बाक्सा जिल्लाया जि जायखौ जोङो आरिमु आर्ट्स होननानै बुङो, बे आरिमु आर्ट्सआव माने सेथि जिल्ला हिसाबै बाक्सा जिल्लाया मोननो हादों। आरो बेनिनो कमार्सआव, जायखौ फालांगि, बे कमार्सआव माने नैथि बाहागोआव मोननो हादों। आरो माने बिगियानाव थामहिनबा साइन्सआव बियो थामथि माने जिल्ला हिसाबै माने थामथि पजिसनखौ मोननो हादों। दा बै गासैखौबो नायजोबनानै बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जिखिनि माने सोलोंथाइखौ लानानै मानव सुबुं सम्पदखौ माने बानायनो जि मोनसे थांखि आरो नोजोर लानानै जिखिनि माने हाबाफारिफोरखौ थुनस्लायनाय जादों, जिखिनि हाबाफारिफोरखौ माने थांखि बिथांखिफोरखौ लानानै मावफुंबाय थानाय जादों, बेयो बेनिनो मोनसे फिथाइ होननानै आं सानो। आरो गमामायैनो बिथांनि जि मोनसे नाजानाय, बे बिथांनि नाजानायाव फरायसाफोरखौबो थांखिनानै गोबांथार माने थांखि बिथांखिफोरा दोङो। आरो बे हिसाबैनो जोङो 2020 मायथाइनि उनाव बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा चिफ जानायनि उनाव बेवहाय मोनसे सोलोंथायाव गोबांथार मोनसे सोलायनाय फैदों, जाय सोलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे दाथाय सोलायथायखौ जोङो मोननो हादों, पजिटिभ चेन्जखौ जोङो मोनदों। आरो गमामायैनो बेनिनो बेबायदिनो नैबे मेट्रिकनि फिथाइयानो होन बा हायार सेकेन्डारिनि फिथाइयानो होन, बेवहाय माने गासै माने बिटिआर ओनसोलानो मोनसे मोजां थासारियाव बा मोजां मोनसे फिथाइ बा रिजाल्ट खालामनो हानायखौ जों बयबो नुनो मोनदों। सार, फरायसा आरो फरायसाफोरखौ लानानै दा नैबे आं एसे आगोलावनो बुंदों, प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ जानायनि उनावनो, बिटिसिनि चिफ जानायनि उनावनो बिथाङा माने सोलोंथाइखौ गोसो होनानै बेवहाय स्कुल एडप्शन पलिसि लादों। आरो बे स्कुल एडप्शन पलिसिनि गेजेरजों बेवहाय गोबांथार माने जोंनि रोंगौथि गोनां जोंनि माने माखासे सुबुंफोरा गंफा फरायसालिफोरखौ गाव नायदों, जायखौ एडप्ट खालामनानै बेखौ नायदों। सोरबा प्रफेसारा माबेबा मोनसे गुदि फरायसालिखौ नायदों, सोरबा सासे इन्जिनियारा माबेबा मोनसे गेजेर फरायसालिखौ नायदों, सोरबा सासे माने समाज सिबियारि सुबुङा माबेबा मोनसे गोजौ फरायसालिखौ नायदों। आरो बेबायदि मोनसे जि पलिसि, बेयो सरकारनि पलिसि। आरो बे सरकारनि पलिसिजों बेखौ जोंनि माखासे माने बिटिआर ओनसोलनि गुबुन बिथिङाव गुबुन माने आयदायाव खामानि मावनानै थाबाय थानाय सुबुंफोरखौ बेवहाय इनभल्भ खालामदों। आरो लोगोसे फोरोंगिरिफोरखौ जि मोनसे ट्रेनिं होनाय बिथांमोननि फोरोंगिरिफोरनि जि मोनसे एक्सप'जार, बेफोरखौबो माने बिटिआर सरकारनिफ्राय खालामबाय थानाय जादों। आरो बेनि अनगायैबो
माने मा होनना बुंदों थुलुंगा होनो थाखाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय फरायसाफोरखौ थांखिनानै माखासे माने जि माने थांखि बिथांखि बे लानायखौबो जों नुनो मोन्दों जेरै बड'फा सुपार 50 बे बड'फा सुपार 50नि गेजेरजों जोंनि बे बिटिआर ओनसोलनि माने माखासे माने फरायसाफोरा ओरैबायदि गावखौनो माने साखाफारा खालामनानै लादों जे बड'फा सुपार 50नि जि माने आनजाद बे आनजादखौ होनानै बे बड'फा सुपार 50आव जेसेबां माने स्कपफोर दङ बे स्कपखौ लानो थाखाय गोबांथार फरायसाया बेनि थाखाय साखाफारा जानाय आरो गियान सोरां बिथांखि जाय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बोसोराव माने प्राय माने 8,000 फरायसाफोरनो माने स्कलारशिप होनायनि जि राहा बेफोरबो फरायसाफोरखौ माने थुलुंगा होनायनि मोनसे माने मोनसे बिदिन्थिखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेबायदि माखासे माने थांखि आरो बिथांखि लानानैनो आथिखालाव बिटिआर बिटिसि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा आवगायदों आरो जायनि थाखाय जों माने खुंथाय फोरोंगिरि फरायसा गुबुन गुबुन माने गौथुमफोर लोगो नांनानै जों आथिखालाव दिनै जि माने बिटिआरनि जि मोनसे सोलोंथाइनि थासारि बे सोलोंथाइनि थासारिखौ जों आगोलनि जि मोनसे रुजुनाय बे रुजुनायाव जों दा बयनिख्रुइ माने सायाव मोननो हानायनि जि मोनसे फिथाइखौ जोङो नुनो मोनदों।